क'क्राझाराव जे दूरदर्शन केन्द्र नांगौ बेखौ लानानै जों मालाबाबो आपस खालामाखै। हाग्रामा महिलारिनि दुखुनांथाव समफोरा फैगासिनो दं। पस्ट कभिड बिनि उनाव ट्रेन स्टेशनफ्राव ट्रेन लाखियैया जेरावबो जादों। क'क्राझाराव अर्थात BTR आव जे दूरदर्शन केन्द्र नांगौ होननानै जोंनि BTR नि CM प्रमद बर' सारमोनहा माब्लाबाबो डिमान्ड खालामफेराखै होननानै बुंदों आरो लोगोसे जोंहा 2025 मायथाइनि इलेक्शनाव हाग्रामा महिलारिया माने गोरलैयैनो जेनगोन नैबे बाथ्राखौ बुंदों। लोगोसे आरो जोंहा बर'निनो MP जयन्त बसुमतारी बिथाङाबो बे बाथ्राखौ फोसावदों जे जोंनि जिथुनाखि BTR हालामाव बा जोंनि बर'फोरनि जायगायाव बबे जायगायाव ट्रेन लाखियै बा बबे स्टेशनाव ट्रेन स्टपेज दं गैया नैबिनि सायाव माने भारत सरकारनिसिम बा अर्थात जोंनि सेन्ट्रेल सरकारनिसिम माखासे डिमान्ड खालामदों। दा बबे स्टेशनाव डिमान्ड खालामदों ट्रेन लाखिनांगौनि थाखाय नैखौ माने नोंथांमोना जोबजासिम नायब्ला निश्चय बुजि मोनगोन। दा नैबे बाथ्राया बिसोर जे जोंहा थारैनो जोंनि क'क्राझाराव बा BTR आव दूरदर्शन केन्द्रखौ नांमारगौना नांमारा रायजो राजाफ्रा भिडिअखौ जोबजासिम नायनानै कमेन्ट सेक्सनाव फोरमायहर। लोगोसे जिथुनाखि हाग्रामा महिलारिया मा बिथिंनि गेजेरजों माब्रैहाय बा फैबाय थानाय इलेक्शनाव जिर' जामारगोन नामा नैबेखौ खुब साननाया गाहाम। माब्रैहाय होनना बुङोब्ला हाग्रामा महिलारिया थारैनो बै माखासे समफोराव बा 17 बोसोराव जेबो खामानि मावमारनो हादिया नामा आरो खुद जाय बे बाथ्राखौ बुंग्रा बे बिथाङाबो बुंदों हाग्रामा महिलारिया मावा नङा मावदों, लामाफ्रा होदों, दालां दुलां बानायना होदों, नाथाय थेवब्लाबो मानि खारनाव दिनैनि दिनाव हाग्रामा महिलारिया अर्थात BP जेननो थांगासिनो दङ नैबे भिडिअखौबो नोंथांमोना जोबजासिम नायब्ला निश्चय बुजिगोन। दा बे भिडिअनि सिगां आं नोंथांमोननो माखासे नोंथांमोना आङो फेसबुकाव भिडिअ बानायबाय थादों जि दानाय मानायनि थाखाय गोबांथार आइजोफ्रा जोंनि बर' आइजोफ्रा सिख्लाफ्रा किसुमाना गावबा गाव न'फ्राव जि दानो रोंब्लाबो माने सुबिदा गैया बायनानै गानसै नङा होमबा आरो आथिखालनि जुगावथ' माने साख्रियालनि बिसि फिसाफ्राथ' माने बायनानैसो गानखाजोबो दानानैथ' गाना नै बिथांमोननि थाखाय मोजां सुबिदा माब्रै होनना बुङोब्ला बबे जायगायाव मोनो मोजां जि पाटनि तसकनि ओमफ्राय मा होनो इन्दिनि बेफोरबायदिनो मुगानि बबे जायगायाव मोनो नैबेखौ आं फुल डिटेल्सनि भिडिअ लादों नोंथांमोननि थाखाय। नोंथांमोना जाहाथे भिडिअआव नायनानै नोंथांमोननो नांगौब्ला अनलाइन अर्डारबो जायो, अनलाइनबो खालामनो हागोन आरो लोगोसे अफलाइन नांगौब्ला नोंथांमोना फुड गावसोरनो फैनानै लांफैनो हागोन आरो आं स्क्रिनाव कन्टेक्ट नाम्बारखौ फुरा होनानै होखादों। नोंथांमोननो लकेसनखौबो होखाजोबदों। नोंथांमोना निश्चय भिडिअखौ नायनानै डिटेल्सलि बुजिना लागोन आरो लोगोसे जायनो नांगौ नोंथांमोना फैनानै लांफैनो हागोन। लोगोसे नोंथांमोनहा जि दाग्रा मेसिन टिसिन नांगौब्लाबो मोनजोबगोन। बे दख'नाफोरखौ बर'नि जिथुनाखि ट्रेडिसनेल दख'ना होनना बुङो नङा होमब्ला नोंथांमोना जेरैबायदि नांगौ एरैबायदि नोंथांमोना गावसोरनो फैनानै कालार बासि लानो हागोन आरोखि। खाथियावनो नैबे नुहरनायानो माने नौपारा गारि स्टेशन आरोना बै लाइट जोंबाय थानाया बे बाइक थानाया बिनि उनाव खाथियाव दङ ओरैजाय बे गुबुन दखानफोर दङ ओरैजायबो दङ नै नायनानै ला बिनि सिदा बिसिनि लकेसना नैबे आरोखि गोजौआव नायनानै ला नै रयेल सिल्कालय हा नोंथांमोना बेखौ नायनानै थोंजोङै नै बिजों हाबबानो जाबाय आरोखि। ओमफ्राय नै ओरैबो दंखाजोबो नै ओरै नायनानै ला नै रयेल सिल्कालय नोंथांमोना बे रयेल सिल्कालयखौ नायनानैनो अट'मेटिकलि हाबनानै नायफैनो हागोन। ओरैनिफ्रायबो फैबानो डाइरेक्ट नुखा नोंसोर सिदा नैबेयाव दखाना माने नुनायाव नोंथांमोना फिसा नुनो हागौ खिन्थु सिङाव गिदिर आरोखि बे दखाना मिथिबायना नोंथांमोना नैबेयाव हाबफैबानो अलरेडि माने गोसोबायदि हाबफैनानै नायनानै बासिनानै लाना थांनो हागोन। दखानाव नै बिसोर थायो गोबांथार डिजाइननि गोबांथार मडेल कालार देखायदों नैबेयाव नोंथांमोना माबायदि कालार नांगौ नोंथांमोना अलरेडि माने नायनानै पसन्द खालामनो हागोन आरो अर्डारबो खालामनो हागोन। आं बारे बुंगासिनो दं अनलाइन अर्डार जायो। ओमफ्राय नोंथांमोना खुद गावनो फैनानैबो गोसोबायदि बासि बे कालारखौ फसायो बे कालारखौ नांगौ बे कालारखौ नाङा बे कालारखौ नांगौ नोंथांमोना गोसोबायदि गावनि इस्सा मथे कालार बासि लानानै थांनो हागोन आरो। बर'नि ट्रेडिसनेल दख'नाफ्रा नायदो नैबेखौ अलरेडि नोंथांमोना नायनानै लायोबा निश्चय मिथिमोनगोन। आङो कन्टेक्ट नाम्बार स्क्रिनावनो होखाजोबसिगोन। दा नाय जोबोद समायना दङ माने एकदम बिउटिफुल गोजा आरोना हेभि ड्रेस मा नांगौ गुवाहाटी कवालकुसि बिनि उनाव मेन लकेसन जाहैबाय नौपारा बास स्टेन्ड खाथियावनो रयेल सिल्कालयआव नोंथांमोना फैबा नैबे दादानि बा बे आदानि दखानाव फैबा मोनफैगोन। बे ब्लाउस पिस जाहैबाय नैबे दख'नानि लोगो आरोना बे ब्लाउस पिस बे जाहैबाय माने जोमग्रा फास्रा नैबे दा खुलिबाय थानाया नायदो
नै बे फास्रा आरोखि दख'ना बिजनेस मावो नङा होमबा क'क्राझार उदालगुरि बाक्सा रंगिया जेरावबो नलबारि सलबारि नोंथांमोना नैखौ लांफैजोबनो हागोन आरो जेसेबां आंनि भिउवार्सफोर दङ बिथांनि दखानाव फैनानै लांफैनो हागोन बिथांनि दखानावनो फैनानै लांफै आरो नोंथांमोना गोसोबायदि माने बिजनेस टाइपआव लाङोब्ला हलसेल रेट बेलेग जानो हागौ दां हलसेल रेटটো बेलेग হ'ব नेকি दादा হলসেল যদি প্রাইস কাৰোবাৰ দোকান আছে হয় কন্টেক্ট কৰিলে হ'ল প্ৰাইসটো কমি যাব माने बेपारी कारणे अलप बेलेग हबो आरो हलसेल रेट कारण हियाथ' बिकिब লাগিব হয় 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 दा नोंथांमोना खोनाखादों जायफोरा बेपारी दङ जायफोरा दख'नानि बिजनेस मावो बिथांमोननि थाखाय बेलेग जागोन होनना बुंदों रेटआ माखौथ' मोखां नायबाखौ नोंथांमोना फटाफट अर्डार खालाम आरो नङाबा फै आरो लांफै नङा होमब्ला एयार प्राइस এটো আপোনাৰ 18500 আছে 18500 18500 টাকানি बिनि जरा नैबे अरपात মানে ডিজাইনটোৰ ওপৰত দামটো কম বেছি হয় বাকি কাপোৰটো একেই হয় জৰিবাতে হয় ডিজাইনটোৰ লগত দামটো কম বেছি হয় नायदो नै माने सबसे कम दाम प्राइसটো কিমান কৈছিল দাদা এটো 11000 11000 টাকানি নিবিয়ে মিঠাই না পিওর পাট দাদা এনে এতে কি হুতাৰ দখনা পাব পাৰে এনে টসক পাব পাট পাব মুগা পাব এগুলা পাব না তিনিটা আইটেম পাব হয় হয় दा नोंथांमोना खोनाखाबाय टसकनि पाटनि आरो मुगानि दख'ना मोननो हागोन जाहैदों माने बे मोनथाम डिजाइननि नोंथांमोननो मा सिस्टेमनि नांगौ आरो कापड़টো এটা দেখাই দিও এটা মানে দখনা নহয় পাটৰে আছে যদি লাগে আমি দখনাত আমি অৰ্ডাৰ লৈ লম उनाव मोनलांगोन माने আপোনালোকে মেটেৰিয়েলটো চাব পাৰিব মানে কাপড়টো কেনেকুৱা দেখি হয় এটো পিওর मुगा ना नैबे जाहैबाय पियर मुगानिनो नायनानै ला नै नैबे जाहैबाय पियर मुगानि जि आरोखि दा नोंथांमोना माने मुगानि जिथु अर्डार होयोब्ला होनो हागोन आरोखि अर्डार दिलेथ' मारै দিব বনাই দি কথা নাই ঠিক আছে नि थाखाय जोङो नैबे जानुवारि मासनि गेजेरावनो मोनसे थाबैनो जों मोनसे सावरायगोन कारन दा बेखौ आपग्रेड खालामनायनि उनाव जोङो गोबां बिथिंफोरखौ आरो नायबावनो गोनां जादों आरो जि थांखिजों जोङो बेखौ दाबिदों एबा खावलायदोंमोन दा बेखौ मोननायनि उनाव जों बेखौ जोंनि लाबालाबनि थाखाय बोरै बाहायनो हागोन जोंनि खौराङानो जा एन्टारटेनमेन्टआनो जा गुबुन गुबुन बिथिङाव जों बोरैहाय मोजां बाहायनो हागोन बेखौ लानानै जों थाबैनो जोंनि सेन्टाराव खामानि मावबाय थानाय आरो लोगोसे बे इनफरमेशन आरो ब्रडकास्टिं डिपार्टमेन्टनि माखासे अफिसियेल्सफोर जोङो सावरायगोन जाहाथे बेवहाय लकेल आरो रिजनेल लेंगुवेजाव जिखिनि जोंहा बे ओनसोलनि मानसिफ्रा बेनिफिट जानो हानाय बायदियै खामानि मावनो थाखाय जोङो बेखौ खावलायगोन सिगाङाव गोबां सावरायदों जिहेतु थाखानाय टिभि सेन्टारखौ खोमानानै लाबाय गिदिर सम्पदखौ खोमानानै लाबाय बे बिथिङाव जे लांफिननाय जे जितु टिभि सेन्टार बेखौ लाबोफिननायनि राहा लागोन टाइम टु टाइम गभर्नमेन्टनि पलिसिफ्रा सोलायबाय थायो आरो बेखौ लानानैनो बिथांमोननि खामानिफ्रा एसे बेबायदि जायो नाथाय क'क्राझाराव जे दूरदर्शन केन्द्र नांगौ बेखौ लानानै जों मालाबाबो आपस खालामाखै आरो बेखौ जेरैखि जाया गायसनफिननो थाखाय जोंनिफ्राय जों नाजानाया दंबाय थायो आरो आं मिजिंथियो जोङो बेखौबो थाबैनो गायसननो हागोन हाग्रामा महिलारिनि दुखुनांथाव समफोरा फैगासिनो दं होननायनि खारना बेनो मानो होननानै बुंब्ला फैगौ समाव बिथांजों थाफाग्रा बिथांनि मावफाग्रा लोगोफ्रा सासेबो थानाय नङा आरो बिनि दुखुनांथाव समा मानो सफैदों होननानै बुंब्ला दिनै देबोरगाव समस्तिनि सिङाव जोङो गिदिंनानै नुबाय बिथांखौ मोजां मोनग्रा बिथांनि मानसिफ्रा रावबो गैलिया मानोना गासैबो जोंनि दोलोआव जयेन जाफैबाय हाग्रामा महिलारि सारा जोङो जाथिनिनो मोनसे बिटिसिनि सासे दैदेनगिरि आरो बिथाङा आन्दलनकारि हिसाबै बिथांनि जेननायखौ जोङो लुबैया नाथाय जोङो लुबैयो देबोरगाव समस्तियाव बियो जेननांसिगौ देबोरगाव समस्तियाव बियो देरहानाय नंला बियो बिथाङा माबा मोनसे मोजां समस्ति मोजां जायगा नायनानै बिथाङा गेलेहैथोंसै नांगौ जायोब्ला जोङो बिथांखौ देरहाहोनायनि खामानि मावफाहैगोन जोङो हेफाजाब होगोन बेबायदि जोङो थांखि लानाय जाबाय जौगानाय हिसाबैथ' जोङो मा दिनैहाय थांनाय समाव बिपिएफआबो नंगौ लामा दालांफोरखौ मावदों दा जोङो 4 बोसोराव जोंनिया जोंनि इउपिपिएल दोलोनि खामानि मावनाया रायजो राजानि गांनाय उखैनायखौ नोजोर होनानै जोङो आगोलावहाय बिसोरो होनो रोङै माखासे आसनिफोरखौ होदों दिनै अरुणोदय होदों अनसाय बिथांखि होदों रग निर्मल होदों बिदिनो गोबां गामि ओनसोलाव रायजो जानाय आइ आफा बिदा फंबाय गोरिब दुखिफोरनि थाखायनो जोङो बेफोर आसनिखौ मावदों आरो देरसिन बाख्नायनांगौआ बेनो जाहैबाय जोंनि प्रमद बर' सारनि दैदेननायाव दिनै सुबुं सम्पद जे बानायदों सुबुंनि धोन बानायदों दिनै सुपार 50 मिशननि गेजेरजों दिनै जोंनि गोरिब दुखिनि न'खरनि सुबुंफोरखौबो फरायसुला फरायसुलिफोरखौबो दिनै कचिं होनानै दिनै गोजौ थाखोनि साख्रि मोनहोनायनि बेबस्थाखौ लाहोनो हादों माने ट्रेन लाखियै बे जिनिसा जोंनि क'क्राझारल' नङा बा आसामल' नङा
दा थांनाय नभेम्बर दाननि जि मोनसे सेसन जादोंमोन बे सेसनाव सारा इन्डियानि एमपिफ्रानो एखे रोखोम प्रब्लेमखौनो बिथांमोना बुंदों मानोना पस्ट कभिड बिनि उनाव ट्रेन स्टेशनफ्राव ट्रेन लाखियैया जेरावबो जादों बेखायनो बयबो बेखौ डिमान्ड खालामदों आरो आंनि फारसेनिफ्रायबो आं बेखौ आंनि मेड इन स्पेसाव आं बेखौ बुंदों आरो बेबायदियैनो दिनैहाय भारत सरकार बेखौ हाबा मावबाय थादों डिसिसन लाबाय थादों ओमफ्राय रेलनिया मोनसे नियम दङनो जे जुलाइ 1 थारिखनिफ्राय बिथांमोननि गोदान शेड्युल जायो रेल बहा लाखिगोन लाखिया दा दिनै जाहैबाय जोंहा जानुवारि दा बेखायनो जुलाइसिम थांनांगौ जायोबा जों आरोबाव 6 मास मा 5 मास जों नेनांगोन दानबा जों नेनांगौ दं दा बिनि गेजेराव जों इनसिस्ट खालामबाय थादों जे जोंनि ट्रेनफ्रा बोरै लाखिजाया बेनि अनगायैबो गोबां जायगायाव जोंहा आर'बि नांगौ गोबां जायगायाव बे जोङो गसाइगावनि श्रीरामपुरनिफ्राय लानानै जोङो ओरैहाय क'क्राझार समस्ति बा आसामावनो गोबां आर'बि नांगौ खिन्थु आंनि समस्तिनि सिंनिखौ क'क्राझारनि सिंनिखौ बहा नांगौ बेखौ आं लिरनानै होबाय ट्रेन स्टेसना बहा मा ट्रेना लाखिनांगौ बहा गोदानै लाखिबावनांगौ बेखौ आङो लकेल जोंनि सानसुमैफोरजों सावरायलायनानैनो बिथांमोननि मेम'रेन्डामनि गेजेरजोंनो बेखौ कालेक्ट खालामनानै अलरेडि गासैखौबो डिटेल्स आङो लिरनानै होबाय मिनिस्टार बिथांनो निस्सय जोङो दसे समायथ' नेथ'नांगोन बिथांमोना बे प्रसेसखौ खालामबाय थादों होनदों दा माया फैया बेखौ जों नायनांगौ थाबाय जेब्लासिम डिक्लेयार जाया दा आङो निस्सय बिनि सायाव आरोबाव गोथौयै हाबनानै जोंनिया हाबखोना हाबदिया सिगांनिया आरो गोदानै मा होनो नागिरदों बे बुस्थुखौबो निस्सय खबर लाबाय थागोन आरो बेबायदि जोङो जोंनि मोननांगौखौ जों बिनानै लागोन